नोंथांमोनखौ प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय बिथाङानो जाबाय प्रान्जल नार्जारि बिथाङानो जाबाय सोर जों दा गिदिंगासिनो दं गुवाहाटी सिटी पल्टन बाजार मोनसिगोन ओमफ्राय जों थांगासिनो दं लासित नगर ज' बिराद दुखु अब्लाबो मिनिबाय नोंथांमोनजों दसे सम थेंक इउ स' माच बाय प्रान्जल नार्जारि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नोंथाङा बेफोरबायदि आंखौ हेल्प खालामफैदों आं जोबोर मोजां मोनदों बिथाङा जे फैदों आंखौ खबर लादों आं बेनि थाखायनो रोजा रोजा साबायखर जासियो बिथांखौ बिथाङा आंखौ लोगो हमनानै आंखौ लोगो हमफैदों जोबोर मोजां मोनदों आरो नोंथांमोना भिडिअ नुबाय थागोन नायबाय थाबानो जाबाय थ' भिडिअखौ नायलांदो आं दिनै बि बयसजों लोगो हमफैदों बि बयसआ गुवाहाटीयाव दंफैयो बिथांनिफ्राय मैया 20,000 फैसा खावना लांदोंमोन दा बेनि थाखायनो जोङो पुलिस थानायाव फैदों माखासे कमप्लेन लिरनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय दिनैहाय आङो निउस खालामा दिनै आङो बि बयसजों आंजों भिडिअ खालामगोन मानोना बि बयसआ दा दंफैयो गुवाहाटी हरलुआव पुलिस थानायाव जोङो दा पुलिस थानायाव दंगासिनो दं ओमफ्राय जों दा माखासे कमप्लेन लिरनो नागिरदों एफआइआर लिरनो नागिरदों मानोना मैयाहाय बि बयस इउटुब चेनेलनि बिगोमा जाहैबा सन्जिब बर' बिथांनिफ्राय 20,000 जानो 30 थाखा खम फैसा लांदों बेगनिफ्राय लुथिना लांदों दा बेखौनो जोङो पुलिस थानायाव रायलायनो फैदों हालत गाज्रिलै एकदम हालत गाज्रि खबरा मोजांबा बिराद मोजां हेपि जागौमोन किन्तु बिराद गाज्रि इन सर की वजह से तो थैंक यू सो मच मेरे दिल से बिथाङा भिडिअ खालामगासिनो दं नै गावनि भिडिअखौ ओमफ्राय बि बयस माबा मोनसे बुंनो गोसो दं नामा माबोरै जाखो घटनाया मा बुंगोन दा बुंना होदो एसे मा बुंलै रायजोफोर मा बुंगोन बिराद दुखु जाना दंलै दुखुआव जाना दंब्रा नै बिथाङाबो आंजों फैदों आरो बिथाङानो आंखौ हेल्प होदों माबा मोनसे बुंदों आंबो हेल्प होनानै आंबो गावखौनो मोजां मोनो आरो आंनि नामा जाहैबाय राजु नार्जारि बिथाङा दानि मुङा जाबाय राजु नार्जारि बिथाङानो आंखौ एकदम 100% हेल्प होबाय आरोना दा बिथांनि थाखायनो दा आं एफआइआर होनो हासिगोन आरो बिथांमोनखौ हायां बिदि आरोथ' मिथिखाबाय जानांगौ जों दा ओमफ्राय मा होनो हटेलाव हाबबाय आरो ना हटेलाव माबा जानो नागिरदों बिथांमोना भेज रल ओमफ्राय जों जाना फैखांबाय ओंखाम जाफुबाय थानाय समावनो बिथाङा फन खालामदों गुवाहाटी मोनफैबाय होननानै ओमफ्राय आं डाइरेक्ट ओंखामखौ जाखांनानै फैबाय हरलुआव ओमफ्राय दा बिदिनो खामानिया एसे जाहांदों खामानिया दा सोलिगासिनो दं खामानिया दिनै जायाबो जानो हागौ गाबोनसिम जानो हागौ आरो ना दा जों गिबियावनो बासखौ लाखिग्रोनांगोन बासनि कन्ट्राक्टर ओमफ्राय बेनि उनाव बासनि माखौ लाखिनांगौमोनलाय बास कन्ट्राक्टरखौनो लाखिनांगोन बास ड्राइभारजों बास कन्ट्राक्टरजों ओमफ्राय बिनि उनाव जों सेबनायनि उनाव जोङो 10 कार्टन लिरसिगोन बा एफआइआर लिरसिगोन आरो ना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मा जायो नायनोसै बिथाङा जाहैबाय जोंनि बर'नि सुपारस्टार सासे सिंगार बिदिनो नोंथांनि मुंखौ एसे खोन्थाना होदो रबिन सिंगिमारि खुलुमबाय दिनै जोङो बि बयसनि केसनि थाखाय फैदों केस खालामनो एफआइआर होनो थाखाय फैफादों आरो एसे हेफाजाब खालाम ओमफ्राय नों सानैया गामिनिखा आरो ना जायगाया मोनसेयानो गामिया बेलेग एरिया मोनसे ओमफ्राय गामिया बेलेग ओरैनो लोगो जोङो बारा दुखु जाना नोंथां आङो बिथांनि भिडिअखौ मैया नुनानै जोबोद दुखु मोनदों गोसोआव ओमफ्राय आं सानबाय दंमोन बोरै इदि जाखो ओमफ्राय बाथ्राया नंमारगौ रियेल जामारबाय दा नोंथांमोननि अननाय मोनबाय थाबा आङो एकदम अल टाइम हेपि थागोन आरो ना बिदिनो हेपि थाबाय था जोंखौ मिनिहोबाय था आरो नोंथांमोननि बे आंखौ सापर्ट होनाय बेफोरखौ मोनबाय थाबा आङो लाइफआव जेबो नाङा 19,000 आंनि थाखाय जेबो नङा बास नोंथांमोननि अननाया गैयाल' जानो नाङा बास नोंथांमोननि अननाया थाबाय थाथों आरो थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो गोजोन्थों टेस्ट खालामलाय खनसे टेस्ट खालाम गोथाव बिराद मोजां सफैदों कफिया जोङो दा आदाजों लोंसै दिनैसो कफि लोंदों दै गुवाहाटीयाव लाबथालायलायनाय ग्लासाव नामा औ ग्लासा लाब दंलायथ' र' नायबानो जाबाय नै थाइजौसो ना आंना लाबसो नंदोंमोन थाइजौसो दङ नै मेंग' ग्लास तुम्हार फेन नोंनि साबसक्राइबार নাই পোৱা নাই এতিয়া কামটো হৈ আছে বাই বাই
गोजांबाय गोजांदों hang लोगोफोर नेनाय मोनाबाय नै बिबयसाबो नेगासिनो दङ आरो नैबे मोनाबायना मोनाबाय बिराद नेगासिनो सालाखौ आङो बिथाङा दिनै आंनाव थालांसिगोन ओमफ्राय दा दिनैथ' थांनो नागिरदोंमोन बिथांमोना थांनो होआसै आङो आरो गाबोन दिनै थांबाबो गाबोन दिनै थानांगोन दा बेनिखायनो बेहाय थासिगोन खामानिया जागोन सिन्था गैया बिसोर होनखादोंना जेरैबाबो लाबोना फैगोन ना आरो बै लास्टनि नोंनि जेब्ला रेजिस्टार खालामदोंना बै नोंनि साइन लानाया बेबो मोजां बै माबा पिगु बे मोनफिननाय नङा मोनफिननाय जागासिनो ना रिकभार जानो नङा मा बस लादों लाबोबाय जोङो नै चिकेन कारि ओमफ्राय नै प्लेन नान जादो बिबयसा बेदर जायानो जाले टेनसन जादों एफाग्राब टेनसन जाना भाई जादो गोबार दहायो भिडिअखौ एडिटिं खालामनो मोनासै ओमफ्राय दा जोङो रुमाव फैबाय नै बिबयसाबो हेडफन रायलायगासिनो दं गावनि लोगोफोरजों ओमफ्राय आदायाबो नैहाय जोंहा फ्रेस जानानै दसे जनानै दङ ओमफ्राय जों दा भिडिअखौ बेनो फोजोबनांसिगोन दहायो टाउनाव थाबाय थानायावनो फोजोबनाय जायासै ओमफ्राय नै सासे जोंना बर'नि सिंगार मा नाममोन नोंथांनिया रबिन सिं बिथाङा जोबोर मोजां सल' खनो दैमा बारनायनिमोन ना सल'आ दैसा बारनायनि बेबायदि सल' ना मोनसे जोंनि बर'आव बिथाङा बेनो खनग्राया बेनो बिथांजों लोगो मोननानै जोबोर मोजां मोनदों दा जियानो दा लोगोफोर बिबयस भिडिअखौ फोजोबनोसै ओके गाइस बाय बेराद दुखु किन्तु बाय बाय हैप्पी रहो खुश रहो बाय बाय